गिबियावनो आङो बिजोंगिरि बा मिडियानिसिम आङो गाहाम हामलायनाय जासिबाय नैबे 2024 इंराजि बोसोरनि नैबे समाव जोंहा जोबोद दुखुनांथावना खोथा जे जोङो दिनै भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोङो जोंनि आसाम गभर्नमेन्टआ जितु गुणोत्सव सोलिबाय थादों बे गुणोत्सव 5थि फोरबोनि जितु 5थि बोसोरनि जा गुणोत्सव सोलिबाय थादों बे गुणोत्सवनि फार्स्ट फेजनि जा माने जोंनि बर' मिडियामनि थाखो 6नि कुइसनफोरा मेथ्स आरो साइन्सआव गासै इंराजियाव हरदों आरो बे खोथाखौ लानानै जोङो दिनै दुखु फोरमायनो नागिरदों सरकारनि खाथिसिम बा जोङो जिल्लानि जानानै जोंनि फिन माने जाथायखौ जोङो फोरमायनो नागिरदों बे खोथाया बेनोदि जे जोंहा थांनाय जितु बोसोरफोराव आसाम सरकारा जितु जोंनो माने बिजाब हरदोंमोन सानखान्थि आरो बिगियान आयदानि बिजाबखौ इंराजियाव आरो बेखौ जों फरायहोआ होननानै बिनि सरकारनि बेरेखायै जोङो फोसावदोंमोन आरो बिनि थाखाय सोमावसारनायबो लादोंमोन नाथाय आरो बै सावरायनाय बे सोमावसारनायखौ लानानै आसाम सरकारजों जोंहा बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बेजों माने चिफ मिनिस्टारजों थांनाय 29 आगस्ट 2023नि 29 आगस्टआव आरो माने सोलोंथाइ मन्थ्रि बिथां माने रुनुस बेगरजों जोंहा 4 डिसेम्बराव सावरायनाय जादों आरो बेयाव बिथांमोना मानिना लादोंमोन जे ओरैबायदि जे जोङो बर' सुबुंफोरा बर'जोंबो फरायनो हागोन जायफोरा गोसो दङ इंराजियाव फरायनो हागोन थारमाने माने मेथ्स आरो साइन्सनि जा बिजाब टेक्स्ट बुक क्लास 6नि बियो इंराजियाव थागोन बर'आवबो थागोन मोन्नैबो रावाव थागोन जायहा जि गोसो बेखौ फरायनो हागोन नाथाय बेखौ मानिना लालायनाय उनाव बा सरकाराबो खोनासंबाय जोंनि माने बर' बिजोंखौबो लाखिगोन होननानै बिब्दि जानाय उनावबो दिनै जोंहा गुणोत्सवनि जितु सेथि नैबे थोरफो जितु नैबे बोसोरनि 5थि बोसोरनि नैबे गुणोत्सवआव जोङो नुना मोनबाय 6 थाखोनि साइन्स मेथ्सनि कुइसनफोरा गासै इंराजियाव फैदों जोंनि बर' बिजोंजों फरायनाय गथ'फोरा दिनै माबायदि जोङो मोजां जानो हागौ जोंनि सरकारा बुंबाय थादों फरायसालिफोरखौ माने मोजां ग्रेड लाखिनांगौ मोजां माबानांगौ मोजां नाम्बार लाखिनांगौ फरायसाफोरखौ मोजां फोरोंनांगौ नाथाय जों बर' बिजोंजों फोरोंनायनि उनाव दिनै गथ'फोरा जुदि साइन्स आरो मेथ्सखौ इंलिसाव फरायनो गोनां जायोबा बा लिरनो गोनां जायोबा बिथांमोना जोबोद गोब्राब मोनदों आरो बेनि थाखाय दिनै जोंहा मिरु बर' थुनलाइ आफाद लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि सायाव माने बै हाबाफारिखौ जोङो सरकारनि बे हाबाफारिखौ सोंखारिदों आरो जोंबो भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय बे खोथाखौ लानानै जोङो दिनै दुखु फोरमायदों लोगोसे जोङो बेखौ गोख्रोङै सरकारनिसिम खावलायदों जे बिथांमोना जाहाथे उननि फैबाय थानाय नैथि थोरफोआव सेकेन्ड आरो थार्ड फेजनि आनजादफोराव जाहाथे जोंनि 6नि जा कुइसन साइन्स मेथ्सआ बर'आव जाजोबनांगौ आरो बेखौ बिथांमोना सोलायनांगौ जुदि बिथांमोना सोलायाबा बेनो गोख्रों माबा जागोन जोंनि बे बाथ्रायाव आं बेखौ बुंनो नागिरदों जे जोंनि बर' रायजो राजाया दिनै माने सिं जुजाइनि अर खामनाय बायदि माने रोहो खामबाय थादों आरो रागाया बियो जुदि ओंखारनो गोनां जायोब्ला बियो सरकारा खिन्थु बेनि दायखौ गावसोरनो बानस'ना लानांगोन आरो बे समाव नुनो मोनदों आसाम सरकारा जिहेतु सायाव दा बेखौनो बुंनो नागिरदों जे बेयो सरकारनि मोनसे खैसारि होननानै जों सानो जे बिथांमोना मा साननानै खालामदों मिथिया जोङो खिन्थु जों बुजिदों बेखौ जे जोंनि बर' बिजोंखौ बिथांमोना सोलोयै बोलोयै बिथांमोना फोजोबस्रांनायनि सानदों होननानै जों सानदों मानोना दिनै आसामाव ट्राइबेल लेंगुवेजफोरनि मादाव जुदि दावगानाय रावब्ला जोंनि बर' रावा दावगादों जोंनि बर' सुबुंफोरनि नाजानायाव दावगादों आरो बेखौ नुनानै जेनेबा सरकारा नैखौ सानदों नामा मिथिया जे जोंनि बर' रावखौ जुदि होबथानो हायोबा अब्लाना गुबुन ट्राइबेल लेंगुवेजफोरखौ माने आसाम सरकारा होबथानो हागोन होनना सानदों खोमा आरो बे जुदि सानदोंब्ला सरकारा बे मोनसे बिराद गिदिर गोरोन्थि साननाय बेयो बिथांमोननि गोरोन्थि आं बेखौनो बुंनो सानो आरो बे राहाखौ जुदि लायाबा नोंथांमोननि साहित्य सभा आरो बर' रायजो राजाफ्रा सोमावसारनायनि मोनसे लामा लागोन नामा बेयो जों नैखौनो बुंनांगोन जों दिनै जिहेथु जों गले गले सावरायबाय आं दा दहायनो बुंखालांबाय बे आयदाखौ लानानैनो जिथु गोनोखो आरो सानखान्थि बे सानखान्थि इंलिस बिजाब बनायनाय जिथु टेक्स्ट बुकआ इंलिसाव बानायदोंमोन आरो दिनै सरकारजों सावरायनायनि उनाव जोंहा बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा चिफ मिनिस्टारजों 29 आगस्टआव थांनाय माने 23 मायथाइनि आरो लोगोसे 4 डिसेम्बर 2023नि बे खालाराव बिथांमोनजों सावरायनाय उनाव बिथांमोना बुंदों जे
बर'बो थासिगोन इंराजिबो थागोन थारमाने गांसे टेक्सटबुकआव बर' रावबो थागोन इंराजिबो थागोन आरो बेखायनो जोङो नैबे माबाखौबो गुरुत्तमावबो जे बियो जानाय नङा बर'बो इंराजिबो थागोन इंराजियावबो थागोन निस्सय कुइसना इंराजि रावजोंबो आरो बर' रावजोंबो थागोन होनना सानो खिन्थु दिनै जोंनि बर' रायजो राजानि बे जिथु सेन्टिमेन्ट बे सेन्टिमेन्टखौ सरकारा जों थगायनाय बायदि नुना मोन्दों आरो जुदि बिब्दि गले गले जायोब्ला जोंनि बर' रायजो राजाया जनानै थानाय नङा सिरियै थानाय नङा बे सानसे समाव माने माबा बेरफ्रुनाय बायदि आग्निगिरि बेरफ्रुनाय बायदि बे बेरफ्रुगोन अब्ला सरकारा खिन्थु साननो बाध्य जागोन जे बेयो होमब्लाना बे खिन्थु आखायाव थानाय नङा बिथांमोननि कन्ट्रलाव दा बेयावहाय मोनसे कुइसन नुजायो दा आं नैबे बेलायाव बेखौनो बुंगोन जे जिहेथु जोङो नुना मोन्दों गासै माबाखौ माबाफोरखौ स्टेट गभर्नमेन्टआनो सामलायबाय थादों बिटिआर सरकारा जास्ट बे खोन्दोनि माबाखिनिखौ फाइनेन्सियेल बा माबा माबि जिखिनि जा बायदिसिना डेभेलपमेन्ट खामानिफोरखौसो जों मावनाय नुदों बाखि प्रसासनिक जिथु माबाखिनिखौ कन्ट्रलखौ बा रां रुफानि माबा बेलायाव जिहेतु स्टेट गभर्नमेन्टआनो लाबाय थादों आरो बे बेलायाव बिथांमोना गावनो आखायाव लानानै मावदों जिहेतु बेयाव आं नुनायाव बिटिआर सरकारा बांद्राय माने बेयाव गोहोखौ मोनाखैदां बेखौ आं नुना मोन्दों आरो बेखायनो स्टेट गभर्नमेन्टआ जिहेतु गावसोरनो दायित्व लादों जेला बेखौ मावनांगौ खारन जों नुना मोन्दों जोंनि बिटिआरआव जिथु मोनसे डाइरेक्टरेट दं इडुकेसननि सेपारेट डाइरेक्टर बिथांमोना बिसोरनो दायित्व हरोब्ला खोब सम्भब बियो जोंनि थाखाय जाना फैगौमोनदां होननानै सानो आरो जुदि आं बेखौनो बुंगोन दायो नोंथांनि सिगाङाव बा नोंथांमोननि सिगाङाव जे जुदि स्टेट गभर्नमेन्टआ जुदि बोलो हायाबा जोंनि बिटिआरनि बे माबानो डाइरेक्टरनो गथायना हो नांगौबा सारा आसामनि माबाखौनो जोंनि डाइरेक्टरा बेखौ जोंनि बर' रायजो राजानि जोंनि रोंगौथि गोनां जोंनि स्कलार बिथांमोनजों बेखौ मावफुंनो हायैनि जेबो खोथा गैया जुदि सरकारा जुदि माबायोब्ला बिटिसिनि जि डाइरेक्टर अफिस सेपारेट डाइरेक्टर अफिस बर'नि थाखाय बे जादों बिटिसिनि थाखाय नाथायबा मुङावल' दासिम फांसन गैया बेखौ बेखौनो आं दा बुंलांबाय जे बेखौ जिहेतु स्टेट गभर्नमेन्टआ दासिमबो हगारजोबनानै होआखै आरो बेनि थाखायनो जोंहा बेखिनि माबाया जाबाय थादों आनखि उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय एफ&एफ महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरि पाट माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।